बुधबार बारायाव बियो थालिर लायनो होननानै थांदोंमोन। ओमफ्राय 10थासो बायदियाव बियो थालिर लानानै फैबाय। न'आव दुगैयै लोबै लानानै थांदों, गानग्रा जोमग्रा लानानै थांजोबदों। आंबो न'आव गैयामोन, आं गैयैयाव बियो खारखुमालांदों। दा आं फैगोन सानदोंमोन, नाथाय दिनैसिमबो बियो खबर गैया, फनबो हराखै। बुधबार बारायाव थांनायनिफ्रायनो दिनैसिम आंनाव खबर गैया। दा बबे जायगायाव थांदों अननानै एसे सोरबाफोर नुयोब्ला नैबे आंनि नाम्बाराव कल खालामहर। दा फिसा सानै फरायनाय दङ, दा बिसोरखौ नायनो थाखाय जेबो राहा गैया। अननानै बबेबाफोर नुयोब्ला जेन खोन्थाहरनो हागोन। सानबेसे जाखो थांदों? बुधबाराव थांदों, दिनैसिम सानब्रै जाबाय। अबाव थांदों होननानै सानो? आङो सिगां बुंनाय बायदिबालाय बेंगालराव थांनो बेबायदि खोथा होनबाय थादोंमोन। खामानि मावनो थांनो होनबाय थादोंमोन आरो। ओमफ्रायो आं होनदोंमोन बेंगालराव थाङोब्लाबो आंजों मोजां गाज्रि खोथा रायज्लायनानै थां, बेफोरबायदि बुंदोंमोन आरो आंखौ दा खारखुमालां होनना बुंदोंमोन आरो आं। ओमफ्राय दा बेयो आंखौ खारखुमालांदों। आं बे ओंखारखालि फन बुदोंमोन, फनखौनो रिसिभ खालामाखै बियो। फना रिङोमोन बुधबारखालि, ओमफ्राय 2था 3थानिफ्राय आंखौ बिजि खालामना लादों। दा फन थांला, सुइस अफ खोन्थाथारबाय। आङो बैखौनो थांदों बायदि सन्देह खालामदोंमोन। बै माने सोर? गावनि गोसथोनायखौ। बै अन्थाइबारिनि। माबा बै नेपालपारानि ओरै सान्थिफुरनि एसे सोनाबहा गोसथोनाय दंना, बिसोर एसे गोबावनिफ्रायनो लाखा थाखा दङ। ओमफ्राय आं बेजों सन्देह खालामदों आरो। खबर लाना लायाखै? थांबाय आं खननैसै। न'आव गैयानो, बेबो बुधबार बारायनिफ्राय न'आव गैयानो। बुधबारावनो जि जोम लानानै ओंखारलांदों जाहैदों। बे हिनजावनि फन नाम्बार दंना गैया? हिनजावनि आं सिगांनि लाग्राया दंमोन, ओमफ्राय दा सिम गोदान लाबायनो बियो। नाम्बार गैया? ओहो, नाम्बार गैला, आं दा गोदानखौ मोनाखै। थारमाने सोरबाफोर नुयोबा खिन्थाहरजानो लुबैदों। दिनैनि बे माबाया जाहैबाय आंनि बिनानाव असे, जों बिदा फंबाय साथाम, बिनानाव सासे दंमोन आंहा। दा बे बिनानावनि फिसाइयानो जाहैबाय आंनि बिबोनां बायदियानो जाहैबाय। नाथाय बियो दाख्लै बुधबारनिफ्रायनो मानसिया न'आव गैया होननानै आं मिथिदों। नाथाय बहाय थांदों बेखौबो आंबो दाबो बिथं मोनथियाखै। नाथाय मानो थांदों बियो, बेखौ एसेब्लाबो जों सोलो मोनब्ला मोजांमोन। नाथाय दा न'आव एसे आलाय सिलाय जानानै दं। बेना गथ'सा 3 दङ, बेराफारसे फरायनाय दं, बिराद अलखदाव गोलैनानै दं। बेराफारसे जानायबो गैया, बेराफारसे जोंबो नाहरफिननोबो हानाय गोहो गैया। नाथाय सोरबाफोर बेनि माबायै एसेसो अबावबाफोर लोगो मोनबाय बायब्ला, नुबाय बायोब्ला जाहाथे फन नाम्बाराव फन बुनानै जाहाथे खोन्थाहरो बा एसे हेफाजाब होलायो, बेखौनो आं सानो। अबाव थांदों होननानै सानदों ओरैनो मिथिनायाव? मोनथिनायावथ' बेयो बिथं दाबो खोन्थालाङाखै। नाथाय बियो सासे हिनजावजों थांदों बायदि होननानै मोनथिदों। सान्थिफुर अन्थाइबारिनि नामानो बियो। मा नाम? मनिला जाहैदों बिनि हिनजावनि नामा। नाथाय जोंबो दासिमबो बेखौ मेगनजों थार सिनायनाय जायाखै आरो। सोरबा नुयोबा खिन्थाहरजानो लुबैदों। सोरबाफोर नुयोबा माने खोन्थानानै हरोबा मोजां आरो। जाहाथे बिसिनि संसार जानाया जाहाथे अलखदाव जाया, जाहाथे मोजाङै मोजां फैफिनथों, मिलायनानै जाफैफिनथों, बेखौनो आं सानो आरो।